खुलुमबाय बयनिसिमबो गिबियावनो दिनै गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ गासैबो नोंथांमोननो बावहरनाय थाबाय। नैबे समाव आं गिबियावनो साबायखर बावगोन जे दुलाराय बाथौ गौथुमनि लेङाइ आफादगिरि मानगोनां अमृत गयारी बिथांजों दिनै जों दिनैनि जि फैबाय थानाय डिसेम्बरनि 27, 28 and 29 जि एनुवेल कन्भेन्सन जों जानो थांगासिनो दङ लाइमोन आफादनि। बेवहाय जोंनि दिनै जि रिसेपसन कमिटिनि मेन अफिस बे अफिसखौ जों दिनै बिथांनि आखाइजों जों दरमुक्ति खालामबाय आरो बे हाबाफारियावनो जों बाहागो लानो हादों। जोंनि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां डेपुटि चिफ रमिय पि नार्जारी गेदेमा बिथाङाबो बाहागो लानो हादों। नैबे समाव आं गासैबो बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय। नैबे समाव जों फैबाय थानाय समाव गासैबो जोंनि गलाघाट जिल्लानि जि सिङाव थानाय सिसुपानि बियाबनि नैबे सानखाथि गेलेग्रा फोथाराव जानो थांनाय जि 5 एनुवेल कन्भेन्सन जोंनि जि सेमिनार बे सेमिनारखौ जों मोजाङैनो खुंना हरनो थाखाय बानजाय आफादा जों साखाफारा जादों। आं गासै जोंनि जिल्लानि गासैबो जोंनि बाथौ सिबियारि गौथुमनि लोगोसे आरो गुबुन गुबुन धोरोमनिबो रायजो राजानिफ्राय मदद जों हास्थायगोन आरो मदद लुबैगोन। बयबो जाहाथे जोंखौ मदद होयो आरो नैबे समाव जोङो बानजाय आफादा जों बे ओनसोलखौ बे सेमिनारनि गेजेरजोंनो जोंनि जाहाथे जोंनि जि धोरोमारि गौथुमा आरो लोगोसे जोंनि समाज बेबस्थाया आरो वान स्टेप जाहाथे एडभान्स जायो बेखौ जों लुबैगोन। आरो गासैबो आसामनि अनगायै गुबुन गुबुन हादोरनिफ्रायबो फैनाय मानगोनां जोंनि डेलिगेट बिथांमोनखौ जोङो बरायनो थाखाय जों साखाफारा जागासिनो दङ आरो जों जागोन आरो आसा खालामो आफा इसोर आनान गसाइखौ मोजां जाफुंसार होनो हायो। बेनि थाखाय जों आफा इसोर आनान गसाइनियाव बोर बिनानै गासैबो बाथौ सिबियारिजों लोगोसे बायदि जोंनि धोरोमारि गौथुम बिथांमोननिबो जों सहाय सहयोग बिनानै बानजाय आफाद जानानै जोङो बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। जय बोराइ बाथौनि जय बोराइ बाथौनि लाइमोन आफादनि माइनाव आफादनि बेखेवनानै होबाय होननानै फोसावनानै होबाय।